गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय CM नि सायावसो माखासे बाथ्राखौ बुंनि बा सावरायलायनि नोंथांमोनजों एसे शेयार खालामनि। जों बे साननैसोनि गेजेराव मोननैसो निउस पर्टेल बा गुबुन गुबुन जोंनि बर' मोननैसो नङा गोबां पर्टेलावनो जों नुनो मोनदों बर'नि निउस पर्टेलावहाय आरो बिदिखौ आसामिस निउस पर्टेलावबो जों गोबांखौनो नुनो मोनदों। बड'सा निउस होन बा गुबुन गुबुन बेफोरबायदियाव जों नुनो मोनदों जे जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टआवहाय जिहेतु तामुलपुराखौ बोखावनानै बाक्सानिफ्राय बोखावनानै तामुलपुरखौ जों आलादा मोनसे डिस्ट्रिक्ट बानायदोंमोन। बावहाय जोंनि BTR नि CEM बिथाङा मोनथियामोन नामा बा बेफोरबायदियाव एसेबो सांग्रां गैयामोन नामा? जेब्ला जोंहा मा होननानै बुङो बिदिखौ BTR एकर्ड जादों, बाक्सा डिस्ट्रिक्ट मोनसे दङ जोंनि BTC आव मोनब्रै डिस्ट्रिक्ट, मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय जोंहा मा बाक्साखौ मोननै बोखावदों। ओरैहाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट मोनसे खालामबाय, ओरै बाक्सा मोनसे जाबाय। दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय तामुलपुर बोखावनायावहाय बेसेबां लाब जादों आरो बेसेबां खहा जादों? जोंनि बोखावनाय समावहाय जोंनि बर'नि थाखाय बयनिबो थाखाय लाब जादों बा मोजां जादोंमोन। तामुलपुर डिस्ट्रिक्ट आलादा बानायनायावहाय बावहाय फिसा फिसा पेकेज फिसा फिसा डिस्ट्रिक्ट DC नावहाय फिसा फिसा बिदिनो पेकेजआ थायो। ओमफ्राय थायोब्ला बेफोरबायदि फिसा फिसा पेकेजजों जोङो मा खालामनो हायो, एसे एसे डिस्ट्रिक्टखौ डेभेलप खालामनो हायो। नाथाय दा थाङै थाङै मा जाहैदों जोंहा बुंनांगौआ बिसो जेब्ला तामुलपुरखौ आलादा डिस्ट्रिक्ट बोखावबाय बावहाय मोजांनि बाथ्रामोन, गोबाङानो खुसि बा रंजादोंमोन, हेपि जादोंमोन ना। बिनि उनावहाय मा जाहैफिनबाय दा आसामाव जों लोगोसे नै जोंनि BTC आवबो तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ आरोबाव बाक्साजों सरजाबफाबावबाय। मानो सरजाबखो आरोबाव मानो बै समाव बोखावखो? जाहोना मा? जोंनि CM बिथां प्रमद बर'आ CM बिथाङा जेबो मोनथियाखै नामा? गोरों नंगौ, नोंथाङा जोंनिख्रुइबो गोरों, जों नोंखौ रोङा बा माबा मोनसे होननो सानाखै। नाथाय बावहाय जोंहा बोखावजानायाव आलादा आलादा डिस्ट्रिक्ट बानायजानायावहाय जेरैबायदि चिराङाव जुदि आरोबाव बेखौबो बोफ्लेबावखागोन, बोफ्लेयाथ' नङा बोफ्लेखागोन, क'क्राझारखौबो बोखावखागोन, अदालगुरिखौबो हयथ'बा बोखावनायनि चान्सआ दङ। नाथाय बावहाय आरोबाव तामुलपुर बायदिनो तामुलपुरखौ माबाजों सरजाबफिनबावगोन नामा? आंना सोंथिया बेसो। गुबुनखौबो तामुलपुराबो दिनैहाय बोखावजानायाव मोजां जादोंमोन, रायजो राजानि थाखायबो मोजां जादोंमोन, गोबांनि थाखाय गोबाङावनो मोजां जादोंमोन। थ' बावहाय जोंनि डेभेलपमेन्ट फैनांगौआबो बे आलादा डिस्ट्रिक्टआवनो फैयोमोन। थ' जेखियानो जादोला खोथाफोरा बुङोबा लावगौ आरो गोबां खोथा ओंखारो। दिनैहाय प्रटेक्टेड क्लास होनानै लाबावदों नेपालि गरखा जनगोष्ठीखौ। जानुवारि 1 तारिखआवनो दिनैहाय बिनि प्रमद बर'नि एगेन्स्टआव धरना होदों। मानो होखो? हानि मेला होदोंमोन बिथांमोना। हानि मेला होनायावहाय मा बे हानि मियादि पाट्टा लेखा होनायनि समा उल्था मानो धरना होजाफिनखो? गोबाङानो जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन माने जों मियादि पाट्टा मोनजोब्बाय, आवगोलनि सरकारा मोनाखै, होनो हायाखैमोन। थिगैनो दं, होनो हायाखै। आवगोलनि सरकार होन दानि सरकार होन, आवगोलनि सरकाराबो मा साबेसेनो बेसेबांथो होनो हादों? होनो हायाखै। ओमफ्राय दानि सरकाराबो दा अनगयिं थाबाय थानाय सरकार बिथांमोनाबोलाय मा बेसेथो सोरनोलाय मा बेसेबांथो मियादि पाट्टा खालामना होनो हादों? दिनै गरखाफोरजोंलाय मानोथो दिनै प्रटेक्टेड क्लास होना लानानै प्रटेक्टेड क्लासफोरजों मानोहाय दिनैहाय मानो उल्था प्रमद बर'आ मानो धमकी होजादों? नोंथांमोना निउसखौ एसे बोदलानानै नाय मोजाङै, बयनिबो निउसाव पर्टेलफोराव नाय।
गरखानि दैदेनगिरिफ्रा मा होनदों प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा जोंनो मियादि पाट्टा हा लेखाखौ जोंनो नांगौ होननानै मानोथो बुंजादों बिनि उनाव जों आलादा आलादा दाबि दंबावो फैगौ 2024 आरो 25 इलेक्सन फैगासिनो दङ जों बावहाय मा धरना होगोन आरो मा धमकी होबावदों बिटिसि अफिसखौ सेक्रेटारि अफिसखौ थाला मारि हैगोननो गरखाया जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बे थालाखौ खेंनो हागोन ना रायजोआ जुदि गरखाया जुदि रायजोआ जुदि थारैनो बिसोरो जुदि थालाखौ जुदि मारोब्ला खुलिनो हागोन ना आंनिया प्रमद बर'नाव बे मोनसे कुइसना थाबाय तो लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेवहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि আজি বছৰৰ শেষৰ দিন তথাপি আমি আন্দোলন কৰিব লগা হৈছে আপোনালোকে নিজে চিন্তা কৰক কি কাৰণত আন্দোলন কৰিব লগা হ'ল আজি কেৱল গোৰ্খাক নহয় ইয়াত থকা অন্য জাতি জনগোষ্ঠী নন ট্ৰাইবেল এজন যদি সাঁওতাল যায় এজন যদি আদিবাসী যায় এজন যদি কোচ ৰাজবংশী যায় তেখেতসকলেও কাগজ দেখাব লাগে কি কাৰণত এইটো ভুল হৈ আছে কাৰণ বিটিচি কেৱল বড়ো সকলৰ কাৰণে নহয় বিটিআৰ কেৱল বড়ো সকলৰ কাৰণে নহয় বিটিআৰত বসবাস কৰা 2003 চনৰ আগত যিখিনি আমাৰ ইয়াত জনসাধাৰণ আছে তাই গোৰ্খা হওক বঙালী হওক কোচ ৰাজবংশী হওক সাঁওতাল হওক আদিবাসী হওক সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে হয় বিটিআৰ